खुलुमबाय रायजोफोर आं बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। रायजोफोर गिबि आपडेटआव दङ एबसुआ बर' हारि दानायाव एक बिन्दोआवबो दोरोदाखै बे बाथ्राखौ बुंदों मानगोनां दिपेन बर' बिथाङा। स' रायजोफोर मानगोनां दिपेन बर' बिथाङा बे समाव मा बिबुंथि होदों बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि जे थांखि जों खोथायाव जेसेबां बाथ्रा बुङा मानो बाथ्राजों जेसेबां जों जिखिनि होख्रावा मानो खामानिजों प्रेक्टिकेलि एक्सनेबल पइन्टआव जों जुदि खामानि मावाब्ला हारि दानाया बे मोस्लेर जागोन, हारि दानाया बे सिमाङावसो जागोन। दा बेखायनो एबसुआ जि थांखि लायो जि एजेन्डा लायो बिनिफ्राय एक बिन्दोबो जों दोरोदाखै आरो दोरोदनायनि बाथ्रा गैया। आरो जाय जिखि जोंखौ बुङा मानो एबसुनि मोनफ्रोमबो हाबाफारिया हारिनि गोग्लैसोनाय, हारिनि नासयजानाय, हारियाव बन्सित जानाय, जायफोरा स्कप मोनाखै, जायफोरा गामि ओनसोलाव सोहोराव गोलैनानै दङ बिथांमोनखौ मोनसे स्कप आरो मोनसे प्लेटफर्म होदों। आरो एबसुआ प्लेटफर्म होआबा बेयाव गुबुन आरो बेबायदि आफाद गैलिया। दा बेखायनो एबसुआ बर' हारिनि जि मोनसे नंगुबै बिथिंफोरखौ लानानै जों हाबा मावदों आरो आन्डार 13नि इनिसियेटिभजों दिनै बेयाव गार्लसनि क्लास 6, 7, 8 फरायनाय स्टुडेन्टफ्रा दिनै फैदों। माने हाइस्ट माने इमप्रेसिभ होनना बुंनांगोन आरो बिथांमोनखौ जों एनकारेज होदों। बिथांमोननियाव मोनसे आत्मबिश्वास आरो मोनसे साहस फैदों आरो जों मिजिंथियो उननि समाव बिथांमोनखौ जों स्टेट लेभेलाव माने गेलेहोनो हागोन, नेशनेल लेभेलाव गेलेहोनो हागोन आरो इन्टारनेशनेल लेभेलाव थांनायनि थाखायबो माने माखासे प्लेयार्सफोरखौ लांनायनि थाखायबो जोङो माखासे कचिं, माखासे मटिभेसन, गाइडेन्स, स्पर्ट्स एज ए साइन्स बिनिबो माखासे ट्रेनिं फेसिलिटिखौ जों होनांगोन। दा बेखायनो बड'फा फुटबल क्लाबखौ जोङो दादों आरो मुसलपुर बेयाव जानाय खेलायाव बाक्सा जिल्लाया जि मदद होबाय, बिश्वनाथाव जानायाव बिश्वनाथ जिल्लाया जि मदद होबाय, गासै जिल्लाफ्रा बाहागो लाबाय। बे जोंनि थाखाय मोनसे ग्रेट एक्सारसाइज आरो स्पर्टिं आरो स्पर्ट्सनि गेजेरजों हारि दानायनि सिमां नुदों। रायजोफोर मानगोनां दिपेन बर' बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय। बर' हारिनि सिनस्रि होननानै बुङोब्ला जोङो एबसु एबा दुलाराय बर' फरायसा आफादखौनो जोङो बर' हारिनि सिनस्रि होननानै जोङो साननानै लायो। बर' हारिनि गोथार आफाद होननानै बुङोब्ला एबसु एबा दुलाराय बर' फरायसा आफादखौनो जोङो बर' हारिनि गोथार आफाद होननानै जोङो गनायनानै लायो। स' नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामबानो जाबाय। स' रायजोफोर दाना फैदों गुबुन मोनसे आपडेटआव। रायजोफोर उफुद्रुया बिसायख'थिखौ लानानै BTRनि CEM मानगोनां प्रमद बर' बिथाङा बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लाबावदो। दिनै सिडली समष्टिनि जि बाइ इलेक्सन जागोन बिनि जि मावखुलि बेखौ बेखेवनाय जाबाय आरो जोबोद मोजां मोनसे थासारि। दिनैनि बे मावखुलि बेखेवनायाव BJP, UPPL आरो SJP मोनथामबो दोलोनि दैदेनगिरिफ्रा दङ। मावखुलि बेखेवनायजों लोगोसे जोङो दिनै मोनथाम BTC समष्टिनि वार्कशप लादों बुथनि। जोबोद मोजां मोनसे वार्कशप जादों आरो आं नुदों जे बेवहाय फैबाय थानाय जि बिसायख'थि बेवहाय गोब्राब बेबायदि थासारि जेबो गैया। जोंनि बिजाथिया जोबोद बुरजा भट मोननानै देरहागोन आरो थासारियाबो जोबोद मोजां। मानोना BTR ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि मिजिं थिदोंमोन बेनिख्रुइ बांसिन दिनैनि समाव दिनैनि सरकारनिफ्राय बिथांमोना मोननो हादों आरो बेखौ नुनानै हारि हारिसा गासिबो रायलायदों जे बयबो मोनसे गोजोननि मोनसे थासारिखौ नुनानै आवगायबोदों आरो आङो मिजिं थिदों जे नैबे बिसायख'थिया जोंनि थाखाय जोबोद मोनसे मोजां बिसायख'थि जागोन आरो जोंनि बिजाथिया गोबां भटआव देरहालांनो हागोन। बिजाथिनि मुंखौ सानसे साननैनि गेजेराव फोसावनाय जागोन। अलरेडि कोर कमिटि जाय बिजाथिनि थाखाय दाना होदोंमोन बिसोरो फाइनाल खालामबाय। बेखौ सानसे साननैनि उनाव जों बेखौ फोसावगोन। बेबायदि राजखान्थियाव गोबां फैयो, आसामावबो फैगोन, भारतआवबो फैगोन। नाथाय मेन एजेन्डाया जाबाय BTR ओनसोलनि आवगायलांनाय, जोंनि जि गोरोबथा बेखौ 100% जाफुंसार होनाय आरो बे ओनसोलाव रायजो जानाय जोंनि माहारिजों लोगोसे गुबुन माहारिनि गेजेराव मोजां थासारिखौ दानानै दोननाय आरो जोंनि माहारि हिसाबै जोंनि जि एजेन्डाफोर दङ जायनि थाखाय जोंहा मुंख्लं जानांबाय, थैनांबाय, बे एजेन्डाफोरखौ जोङो मोगथाङाव महर होनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बेखौ नुनानै गासैबो रायजो राजाफ्रा दिनै गोजोननाय मोन्दों आरो नैबे बिसायख'थिया जोबोद मोनसे मोजां बिसायख'थि जागोन आं बेखौ मिजिंथियो।